तामुलपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय आरो जाब्रबथायाव जायगायावनो थैयो सासे सिख्ला जाब्रबथायाव दुखुनांथावै थैनायखौ बजबनांबाय सासे 25 बोसोर बैसोनि निसामनि हालय मुंनि सिख्लाया आरो बे दुखुनांथाव जाब्रबथाया तामुलपुर नाग्रिजुलि लामायाव थानाय नवाखातायाव जायो हरनि समाव बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जायो आरो नलबारिनि भास्कर ज्योति बिहु हुसुरि ग्रुपनि गंसे गारि आरो गोख्रै खारबाय थानाय ट्रेभेलारनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावनानै जाब्रबथाय जायो आरो गुबुन 11 बिहु मोसाखावरिफोरा गोब्राब जोखोम जादों बेनिनो साबाखौ खैफोद थासारियाव जीएमसीआव थिसनो आरो बे आयदायाव मोनसे जर'खा फोरमायथि तामुलपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जायगायावनो थैयो 25 बोसोर बैसोनि सासे सिख्ला थैनाय निसामनि हालयनि न'आ तामुलपुर जिल्लानि चारिगावआव गंसे ट्राभेलार गारि आरो ट्राकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावना जाब्रबथाय जायो तामुलपुराव बिहु दिन्थिफुंनो थांनाय गारिनि गिख्रंथाव जाब्रबथाय जादों आरो बे जाब्रबथायाव जायगायावनो थैयो 25 बोसोर बैसोनि बिहु मोसागिरि निसामनि हालय मुंनि सिख्लाया आरो बे दुखुनांथाव जाब्रबथाया तामुलपुर नाग्रिजुलि लामायाव थानाय नवाखातायाव जादों हरनि समाव बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जायो नलबारिनि भास्कर ज्योति बिहु हुसुरि ग्रुपनि गंसे ट्रेभेलार गारि आरो ट्राकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावना जाब्रबथाय जायो गुबुन 11 बिहु मोसाखावरिफोरा गोब्राब जोखोम जादों आरो बेनिनो साबाखौ खैफोद थासारियाव जीएमसीआव दैथायहरो थैनाय मोसाखावरि सिख्लानि न'आ तामुलपुर जिल्लानि चारिगावआव AS25DC 5893 नम्बरनि ट्रेभेलार गारियाव बिहु हान्जानि गासै 30 सोद्रोमाफोर दंमोन आरो जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव दं अरुण मेधि बिदुत दास जगत रय ड्राइभार पंकज बैश्य अंकिता दास रतन कलिता नीतू बरुवा शिबानी बरुवा काव्याश्री सरुवा आरो दीपांकर मराना गोब्राब जोखोम जायो शो प्रोग्राम কৰি আহি আমি ইয়াত তামুলো বাঙালি পাৰা নেকি তাতে আমি এখন কম্পিটিশন আছিল তাতে আমি কম্পিটিশনৰ লগিন আমি গৈ আছিলো কই থাকোতে আমি বিপৰীত সাইডৰ পৰা যিখন ট্ৰাক আহিছে সেইখন ট্ৰাকে ডাইৰেক্ট খুন্দা মাৰি টেইলৰ খুন্দা কৰি আমাৰ এনেকুৱা অৱস্থা হৈছে নিশামনি হালৈ নামৰ আমাৰ যিজনী আমাৰ নকাটা নিজাগৰ ছোৱালী আমাৰ তাই ঢুকাইছে এটা আৰু এজনী অলপ সিৰিয়াস হৈ আছিল তাই মেডিকেলত পঠাইছে थैनाय निसामनिया नाम बिहु मोसानाय जेरावबो आखा-फाखामोन निसामनिनि नखराव दायो दुखुनि साया साग्लोबदों आरो बे जेरायाव नाम रोजाबदोंमोन निसामनिया बिहुनि रंजानायनि गेजेरावनो बे दुखुनांथाव जाथाया ओनसोल नाङै दुखुनि साया साग्लोबदों गुबुन फारसेथिं थैनाय निसामनि हालयनि बिमायंनि फिसाज्लानि गाबोन हाबानिबो खालारमोन आरो बे दुखुनांथाव जाथायनि थाखाय हाबा फावसायबाय हाबाथिलियाव दायो दुखुनि साया साग्लोबदों आरो दुखुजों बायग्लिदों बिमा-बिफाजों लोगोसे नखरनि सुबुंफोरा কর্মসূত্রে বাহিৰত আছিল 1:30 বজাত লটো কোৱাত মই ইমিডিয়েট গাড়ী লৈ ঘৰত আহি তামুলপুৰ চিভিল হস্পিটেলত গলো এটা লৰা খুদলো বাবু মোৰ মূৰত চুই কচু মুগলো আছে নে একদম দিছি অহাকালি মোৰ বিয়া আছিল কিন্তু আমাৰ পৰিয়ালৰ ভণ্টি শ্ৰী নিশামনি হালৈ তাইৰ বিহু গাবলৈ গৈ আকস্মিকভাৱে গুৰুতৰভাৱে মানে দুৰ্ঘটনাত পতিত হৈ মৃত্যুক আঁকোৱালি ল'বলগীয়া হয় সেইকাৰণে বিয়া এতিয়া মোৰ পিছুৱাব লাগিব तामुलपुरनिफ्राय खौरांगिरि अजय मोसाहारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24